खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 जुलाइ 2020 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजां थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा मोजां खौरां मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा, गोसोनि गोजोननाया बाङाय जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा, खहा जानो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ, सांग्रां थानाया गाहाम। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मोजां आरो गोदान साननो रोंगोन, गियाना बांगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो हेफाजाब होलायगोन। समाजाव मान मोनगोन, फरायसाफोरा फरायनायाव गोबां गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, न'खराव सोरबा गोनांथार आलासि फैनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोबां खामानिखौ मावनो थुलुंगाखांगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिदा फंबायजों गोरोबलायगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लिरनाय फरायनायाव गोसो दुंगोन, लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। हौवाब्ला हिन्जावखौ आरो हिन्जावब्ला हौवाखौ प्रप'ज खालामनो हायोब्ला गोसोआ गोजोनसिनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो जेरावबो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनसिनगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव बारा मोजांद्राय नङा, खरसाया बांगोन, देहाया मोजाङै थागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। खामानि मावग्राफोरा खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोनसिननाय मोनबावगोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन।
मोजां आरो गोग्गो साननो रोंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन जायखि खामानिखौनो मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा जाफुंसार दावबायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंगोन समाजाव मान मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सोरबा लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।